5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। जेनिया ब्रह्म गासैजोंबो सिनायजानाय नोंथांमोना सिनायखायो जानांगौ आरो सिनायाबा नैबे भिडिअ A to Z नायलां मोनथिनो मोनगोन। दा आङो फार्स्ट आपडेटआव जेनिया ब्रह्मनिखौनो बुंनो सानदों सिस्टार जेनियानिखौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोना मोनथिखायो जेनियाना मोननै मोनथामसो चेनेल दङ। चेनेल माने इउटुब चेनेल मोनसे ओमफ्राय इन्स्टाग्राम ओमफ्राय फेसबुक जाहैबाय। दा जेनिया सिस्टारा बुंनाय बायदिबा माने गावनि इउटुब चेनेलाव बुंनाय बायदिबा माने बिनि इन्स्टाग्राम एकाउन्टआ हेक जादों आरोना। दा नोंथांमोना मोनथिखायोमोन जेनिया सिस्टारा गोबां रिल्स फट' इन्स्टाग्रामावनो होगासिनो थायोमोन। दा गोबां फेमासबो बिथाङा गासैनिबो क्रास बायदि आरोना सिगांनिफ्राय। दा नोंथांमोना मोनथिबाय बिथांनि इन्स्टाग्राम एकाउन्टआ हेक जादों आरोना। माने नैबे सेंग्राया माने लाइभ फैनानै बे इन्स्टाग्राम एकाउन्टआव माने लाइभ फैनानै देखायदों आरोना नै बिनो हेक खालामदो माने बेखौ। दा मोनफिनदोंना मोनफिनाखै मोनथिनाय जायाखै बिनि इन्स्टाग्राम एकाउन्टखौ। दा नोंथांमोना नायनानै ला नैबे सेंग्रायानो आरोना बिनो हेक खालामग्राया। दा बिनिसिमोन जेनियानिया। दा बे मोनसे आपडेटआव जाहैबाय नैबे बर' सिख्ला माने जोंहा गोबां लासिसिं खालामगासिनो माने कल रेकर्ड भाइराल आरोना। दा नोंथांमोना गिबियावनो खोनासंग्रोना ला बेनिफ्राय आं होगासिनो आरोना। थ' खोनासंग्रोनोसै फैदो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। नों मोनबानो जाबाय दा बेनो आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि बेसेबां 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000आ। मा खमद्रायनांगौ जाखो बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो दसेल'सो थांगोन दा रुम दंखायो। दा नुखाबाय नोंथांमोना बेनोसैमोन आरोना लोगोफोर। आङो सिस्टारमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जोंनि बर' सिख्लाफोरखौ माने सोरबा नों माबा मोनसे गावनि देहाखौ एबा गावनि फट' भिडिअ ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै गोबां मानसिया नोंखौ शेयार खालामगोन। नों फार्स्टआव शेयार खालामग्रोगोन आरोना ओमफ्राय गोबाङा नोंखौ शेयार खालामहरगोन। ओमफ्राय नोंथांमोना क्लियारिफिकेसन भिडिअ फायनानै माने केमेरायाव भिडिअ रेकर्ड खालामनानै बुङो आंबो बिमा बिफा सिनायो आंबो मान सनमान दोङो आंबो लाजिनाय दोङो नोंथांमोना आंखौ बेबायदि गाज्रि शेयार खालामबाय थानाङा आं ओरैबायदि जाना थैगोन ओरैबायदि उमुक जागोन होनना बुङो। दा बेनि सिगां सिस्टारमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला गाज्रि मोननाङा आं बुंबा
माने नोंथांमोना बुङो नालाय बिमानि सिगाङाव आंबो लाजियो होननानै जुदि नोंसोर बिमानि सिगाङाव लाजिनाय दोङोबा बे ससियेल मिडियायाव हगारनायखौ मानो लाजिया आरोना माने बिनि सिगां नोंथांमोना लाजिनो सोलोंग्रोनांगोन जे आं ससियेल मिडियायाव हेंगारबा बेखौ आंनि बिमा बिफाया नुगोन नामा बेबायदि सानग्रोनांगोन आरोना दा गोबां सिख्लाफोरा बुङो आङो भाइराल जादों बे आंनिसो गोसो आंनि बयफ्रेन्डजोंसो भाइराल जादों नोंसोरजोंथ' भाइराल जायाखै होनना बुङो दा बेयाव गोबां रं सिस्टारमोन दा नोंथांमोना भिडिअखौ पाब्लिश खालामनायनि सिगां गाव सानग्रोनांगोन गावनि बिमा बिफाया फेमिलिया नुगोन नामा दा ओरैबायदि शेयार खालामो मानसिफोराबो माने नोङो माबा मोनसे प्राइभेट भिडिअखौ देखायबालाय शेयार खालामखागोन आरोना दा बेफोरबायदि जायो दा गोबां जोंनि बर' सिख्लाफोराबो मोनथिया गुबुन हारिजों खारखोमा लांनाय बुथारजानाय बेबायदि जागासिनो दोङो गावनि सेहेराखौ गावनि प्राइभेट भिडिअ गावनि प्राइभेट फट' बेफोरखौ ससियेल मिडियायाव ओरैबायदि शेयार खालामगासिनो दा गावनि बिमा बिफानि सिगाङावबो बेफोरबायदि शेयार खालामबाय थायोबा गावनि बिमा बिफायालाय मा बुंबावनो आरोना माने लाजिनायबो गैया जालाङो माने बिमा बिफाया जेबो बुंनो उपायानो गैया जालाङो थिग बेबायदिनो दा आंनियाव गोबां सोंहरबाय थायो माने आं मोनसे भिडिअ खादोंमोन नालाय नै कल रेकर्डखौ आङो मैया होदोंमोन ओमफ्राय सोंहरदो आदा बिसोरो माने गावनो लाजिनाय दोङोबा फेसबुकाव मानो हेंगारबाय थायो बिसोर होनना बुंदों आरोना निजायैनो दा बेबो नंगौ सिस्टारमोन नोंथांमोननियाव जुदि लाजिनाय दोङोबा नोंसोरनाव माबा मोनसे लाजिनाय दोङोबा प्राइभेटखौ फट'खौ भिडिअखौ पाब्लिक खालामनाङा आरोना दा बिसोरो बुंदो सानैसो मानसिफोरा आं नाम नाला दा सानैसो सिस्टारमोना बुंदो नाम लानानैथ' बुङा आङो जोंसो भाइराल जादों जोंसो संसार जागोन नोंसोरा मा जादों होनना बुंदो आरोना ओमफ्राय गावसोरनो बुंफिनदो जोंहा लाजिनाय दोङो बिमानि सिगाङाव बेबायदि जोंखौ शेयार खालामबाय थानाङा होनदो शेयार खालामनायाव नोंथांमोना लाजिदोबा गावसोर जुदि फेसबुकाव पाब्लिक खालामनायाव मानो लाजियाखै सेहेराखौ देखायनायाव ससियेल मिडियायाव देखायनायाव दा बेखौबो लाजिनो रोंनांगोन दा बेनोसै आरोना लोगोफोर गोबां सिस्टारा गाज्रि मोननो हागौ नैबे भिडिअनि गेजेराव गाज्रि मोननांगौ जेबो नङा दे आं मोनसे जास्ट नोंथांमोनखौ सानना नायनानैसो बुंदो आरोना बे बाथ्राया सैथोना नंखाय आरोना दा बेनोसै आपडेटआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर गरमथार भिडिअ बानायनो बाससिलांबाय आङो माने साननै भिडिअ होथ'नाय जानाय नंला रखम मोनदों आङो बेबायदि गरमाव भिडिअ बानायबाय थानो आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार खालामना होबा एसे मोजां मोनगौमोन आरोना गरमाव भिडिअ बानायदो साबस्क्राइब बानायना होबा एसे मोजां मोनगौमोन दा बेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लास्ट जोबनायाव आं बेखौनो बुङो लोगोफोर नोंथांमोना जिनियाखौथ' नायखाबाय दा बेबायदिनो फेसबुक इउसार इउटुब इउसारफोरा एसे सेभ खालामदो माने गोबां हेकार ओंखारदों जोंहा साननैसो सिगां सासे एक्ट्रेसनिखौबो माने हेक खालामबाय आरोना आरबि फिल्म प्रडाक्सनखौ हेक खालामदोंमोन दा सिस्टारा मोनफिनबाय दा जिनियानिखौ मोनफिनगोन ना मोनफिनला मोनथिला आरोना दा बियो मोजाङै सेभ खालामनानै नागिरबा मोनफिननो हागौ माने गोबां हेकार ओंखारदों आरोना इउटुब फेसबुक इन्सटाग्राम इउसार सोरनियाबा माबा मोनसे फल'वार बारायबा बेखौ नायखाबाय थायो हेकारा बेनि थाखायनो फेसबुक इउसार इन्सटाग्राम इउसार गोबां सेभ खालाम रावनोबो पासवर्डफोरखौ जिमेलफोरखौ देखायहरनाङा आरोना बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच